खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ ब्लगाव फिन खनसे आरो आंनि इउटिउब चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो बरायहरनाय जाबाय गाइस। दिनैनि ब्लगानो जागोन माने आङो गोजोनपुरी टु लालमाटी पपुलार मार्केट सकआव आरो बेजों लोगोसे आं लामा दिगिखौ खोन्थालांगोन। नोंथांमोना अखा हाबा लामायाव फैनो हाया माया होननानै बुङोना, आं बे लामाखौ नोंथांमोननो खोन्थालांगासिनो दङ गाइस। माबायदि कन्डिसननि लामा, अखा हाबा फैनो हायो दानिया, गोदोनि बायदि नंला, दा डिजिटेल जाबाय आरो लाइन बायगेरा फारसेनिफ्राय दंजोबो गाइस। बेवहाय माने जोंनि गोजोनपुरी पाहाराव गुवाहाटी सिटियाव थानाय लालमाटी जों दा पपुलार मार्केटखौ जायो आरो बेयाव जोङो बिनिफ्राय फैनो हाया माया होननानै बुङो। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलांबाय था, आं खोन्थालांगासिनो दं गाइस। दसल' गाइस नै दिनै जोङो दाबसे जायगायाव थांनो ओंखारदों गाइस। बेखौ होनो लालमाटी पपुलार मार्केटआव थांगोन जों गाइस। नै आदैजों आंजों एखेबारे बे मार्केट फारसे थांगोन आरो जों आदैजों आंजों नै बिथांजों आंजों। आरो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलांबाय था, अब्ला बुजिगोन आरो गाइस। जोंनि लामाखौबो खोन्थालांगोन आङो आरो गाहायाव नोंथांमोना फैनो हाया, सोरबा अखा हाबा फैनो हाया माया होनोना, आं लामानि कन्डिसनखौ खोन्थालांगोन गाइस। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नैबे जाहैबाय जोंनि लामानि मेन कन्डिसन आरो प्लास्टार जायाखै बे एरियायाव। बै फारसेथिंथ' ओरै जाबाय बैथिं ससे, आरो न'फ्राबो आजिखालि सब सात दालाय जाजोब्बाय, गोदोनि बायदि दरजा बेरा गैला, आंनियाल' दं। नैबे बिथांनिखौबो नाय, मोजां जाबाय। लामानि कन्डिसना बे आरो आंनि न'आव थांनाय कन्डिसना, नङा होमबा आदै? दा जों लामाखौ खोन्थालांबाय थागोन आरो जेसेबांखिनि थांनो हायो लालमाटी पपुलार मार्केटसिम। आरो जोंना बै मोनसे गामि दङ, मा होनोमोनलाय बेखौ, खंखुवा। बे खंखुवा गामियाव गावसिनि ब्लक लामा गामियारिखौ बानायबाय आरो बिथांमोना, नङा होमबा? ब्लक बहायनायखौ दा जोंथिं बेखिनिया माने ब्लक जानायनि सम्भाबना गैला। नैबे जाहैबाय कारेन्ट सारेन्ट फैजोबखानाय। नोंथांमोना नायलांबाय थादो आरो बे भिडिअनि गेजेरजों। नैलै सोरनाबा सोरनाबा इउटुब फेसबुकआव मनिटाइज जाबायनो मालाय, गैया आंनिया दाबो। रायजो राजाफोर बयबो सापर्ट खालामना हो एसे। नै ओरै एखेबारे सात दालाय होबाय नै, आरो बे खन्द'निफ्राय लामाया जायाखै गाइस। नै नाय ओरै खोन्थालांगासिनो जोंनि बे गामि आरो बे गामिया जोंनि गोजोनपुरी गामि आरो गुवाहाटी सिटियाव थानाय लालमाटी एरिया भिलेजा जाहैबाय गोजोनपुरी आरो नैबे लामाया। ओरैनोथ' सिगांनिफ्राय बहुद साबसिन जाबाय, टावार सावार बहायबाय बै नै, नङा होमबा? दा जों आदैजों आंजों ओंखारलांगासिनो आरो उफाय गैया। नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां नायलां, बुजिगोन। जोंनि पाहाराव हाजोआव थांनो हाया मानो हाया होननानै बुङोना, खिन्थु लामाया ओरैबायदि मोजां जाबाय नै, सिगांनिफ्राय जों थाबाय बेखौ गाहाय खालामना होबाय, बिराद गोजौमोन सिगां। दा बेबायदि नै मा गारि थाङा बेयावलाय, ना मा आदै? माबा थांगोन बेयाव मारुतिनिफ्राय, एल्ट'निफ्राय, बलेर'निफ्राय, ट्राक बासआनो फैयो आजिखालि, आल्ट्रा बासफ्रानो। बाइक साइक स्कुटिफ्राथ' जेबो नंबावा, ओंखायनो गिनानै फैया मानसिफ्रा। हा लानो फैया, नै मेरला हा फाननाय दङ दा। सोरबाफोर लानो गोसो दंबा खम दामनिबाबो होनाय जागोन गाइस। नोंथांमोना जोंनि पाहाराव फै, गोजोनपुरी गामियाव सोंफै जे आंनो 1 कथा हा नांगौ होननानै। दाम दरखौ जों रायलायगोन उनाव, जाय हा लानो गोसो बेयाव फैनो हागोन आरो, खिन्थु बर'फोरखौल' सोनाय जागोन आरो। स' गाइस जोङो थांगासिनो नै, पेडेल मारि मारिसो, पेडेल मारिबो नंबावा, आथिंजों थाबायगासिनो आं, उफाय गैया, साइकेलबो गैबावा। थाबायलांगोन जोङो दा लालमाटी पपुलार मार्केट सकआव। नोंथांमोना नुलांगोन नैबे आरो लामाया माने क्लियार जायाखै आरो जेसिबि बहायजोब्बाय नै ओरै सेर ক'ত বাইদেউ? এই ভিডিঅ' বনাই আছোঁ আমি ৰাস্তাৰ কাৰণে, ৰাস্তাটো ভাল হোৱা নাই যে, চৰকাৰে অলপ চাওক ৰাস্তা আমাৰ পাহাৰতো। ओरै बानायगासिनो नै, मावजिजों सैमाजों डेन्जार बियो। आं लामा खोन्थालांगासिनो बबे खन्द'निफ्राय ब्लक बहायदों आरो बबे खन्द'निफ्राय ब्लक बहायाखै आरो, ना मा आदै? सानैजोंनो थाबायलांथारसै जोङो। न'फ्रा नै मोजां जाजोब्बाय, आरो बिदियावलाय आरो बहा एभेक्सन जाबावनो जाला। मुख বিলাক ঢাকি ৰাখিছে না? দে মুখ বিলাক ঢাকি ৰাখিব নালাগে, নহ'লে মোবাইলত দেখাই পাবি দে। नैबेसिम माने बहायबाय आरो
नै बिनिफ्राय माने बिथांमोना ब्लक बहायगोन आरो ओरै कालभारखौ लागायबाय बे जाहैबाय खंखुवा गामि आरो जोंनिफ्राय गाहायाव जोंनिनो गिदिर गामिमोन ओमफ्राय जों बेनिफ्राय गावलांनाय जादों आरो नैबे बहायजोब्बाय आरो ओरै मोजां जाबाय गोदोनि सिगांनि बादि माबा गैला एसे डेभलपिं जाबाय नैबेनिफ्राय आरो ब्लक मोनसिगोन आरो नैबेनिफ्राय ब्लक मोनगोन आरो नैबेनो जोबोद मोजां जाबाय नै ब्लक बहायजोब्बाय आरो आखाइ बिराद मावोलै बारजों बायखो ना माखो बैलाय नैबे जाहैबाय ब्लक बहायजोब्बाय आरो नै गाइस नै आरो मालाय दै लाइन पाइपबो दंबावो नै गामियाव बिसोर गामिया आरो बानायनानै लाखाजोब्बाय मालाय भबिसतनि नङा होमबा ओरै कालभार नै जों दै थाङो आरो ओरैबो खावसे मन्दिरसिम नामघरसिम लांबाय खोमा बिसोरो ना दा स' लोगोफोर पाहाराव फैदो बयबो टाउनाव भारा सारा थालाबायनांला मानो होनबा भाराफ्रा आजिखालि बिराद दाम जाबाय होनो हायाबा उफाय गैया कर्टआवसो हैलायनाय जायो बेखायनो हाजोफोरावबाबो हा खथासे लानानै बायनानै था खम समनि जाथि हिसाबै नायनानै खम दामनि होगोन नोंथांमोना पाहाराव फै जोंनि गोजोनपुरि पाहाराव लालमाटि पाहाराव बेवहाय जोङो एसे खम समबाबो होगोन मिलायलायनानै हायाथ' एसे एनै खालि दङ बेखौ जोङो मानसिखौ फिलाप खालामनो थाखाय माने हाखौ होनाय जागोन मानो होनोब्ला फैसा एसे एनै नांगोन नङा होमबा फैसा नङाबाथ' बोरै ओरैनो होनो दानि जुगाथ' बिराद लाख जाबाय हाया खथासेयावनो आरो बिगा नङा बेयाव खथा सिस्टेमसो जायो आरो गाइस नोंथांमोना नायनानै फैदो बयबो नैबे लामाखौ नाय बहुद डेभेलप जाबाय गोदोनि बायदि नंला प्लास्टार होजोब्बाय आरो सेस एथिं ड्रेन बानायथ'वाखै नै ओरै ड्रेन दङ बाबु बैयासे ও স্যার আছে দে এইটো আমাৰ ড্ৰেইনটো ঠিকই আছে না এই অলপ মই মোবাইলত দেখাই আছোঁ তাৰ মানে এই ज' ड्रेन जायाखै आरो बेनिफ्राय बे जरनिफ्राय आरो ड्रेन जालायबाय आरो बे फुराना एसे गोबाव जाबाय जाखाबाय ना बियो एसे आगोलनो जाखानाय आरो ओमफ्राय नै बै जरनिफ्रायसो माने ओरैखौ गोदान माबानाय जादों आरो नै बै जरनिफ्राय नैबे धालाय होनाय बायदिखा आरो मोजां जोबोद मोजां जाबाय लामाया सिगां बादि नंला सिगांथ' गाबाबो माने गाहु जाफिनोमोन ना फावसायफिनलायसोमोन अखा हाबा ना जुथा सल सेन्देल फिथा जलायनाय जायोमोन आरो बेवहाय दा नायदो नै डिजिटेल जाबाय नों मा गारि लायो ला बास लायो ट्राक लायो सब सोलिजोबो नै दा दरजा बेरा मोनफा मोननैल' नुसिगोन आरो ओमफ्राय गासिबो प्लास्टार नै जोंफोरना गैया नालाय एसे खस्थ' जायो जों आरो कम्पानियाव मावग्रा मानसि ना मालाय दैफ्रा नै न'आवनो माने रायजोनिफ्रायनो टेंकि बानायनानै हरदों आरो माहे फैसा लायो बिसोरो ना 30 थाखा ना 40 थाखा लायो आरो न'खरसेयाव बा धेमालि फैसा फैयाथ' बै नै बिनिफ्राय आरो गुवाहाटि सिटिखौ नुहुरजोब्बाय आरो बिल्डिंफोरखौ नायदो नै बे आरो नैबेयाव आरो मोननै दङ मानसिफ्रा बेयाव कनफिउस जायो ओरै शिब मन्दिर दं ओरै लोखि मन्दिर दं ओरै शिब मन्दिर गोनांथिं थाङोबा जोंनिथिंबो मोनहैयो बे गिदिंथारनांगौ बे हाजोखौ आरो औ बिथिं माने रायजोआनो बानायनाय बिसिना प्राइभेटसो बियो सरकारि नङा आधाल' खोमा बैसिम बैनिफ्राय ओरै आरो रायजोआ बानायनाय आरो ओमफ्राय नैबे जाहैबाय सरकारियानो बानायना होनाय बे प्राइभेट नङा बैनिफ्राय माने सरकारि सेंसन जाखानाय आरो नैबे लोखि मन्दिर बै जाहैबाय शिब मन्दिर आरो बेयाव मोननै जायो भि साइज इउ साइज आरो ना इउ साइज जायो आरो बेवहाय स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो नायनानै माबायदि मोनदों हाजोफ्राव जुदि सोरबा हा लानो गोसो दंबा आजिखालि लामाया मोजां जाबाय खम समनिबाबो लाफैनो हागोन जोंनि लालमाटि गोजोनपुरि गामियाव आरो भारा थास्लायस्लाय नैबे लामाया जाहैबाय सरकारि बानायनायमोन आरो गासिबो जोबोद मोजां जाबाय सिगांनिफ्राय थाबाय फैनाय जाबाय गाइस आखायाबो एसे मावो आरो नैबेयावबो लामाया गावबाय नै बहुद फुराना जाबाय खै बोसोरसो जाखो बियो खै बोसोरसो जाखो बियो 3-4 बोसोरसो जाबायगोनलै बियो ना बे आरो लामाया
नै बाजैना सिगां बैहायमोन दा बेयाव फैबाय आरो बाजैयाबो जोंनिनो बर' गोजा बेनोमोन आरो बेखौ फाननाय जाबाय बाजैया नैबाव टार्निं लामाया मोजां जाबाय गाइस बयबो हा लानायनि बेब'स्था खालाम रुम भाराफ्राव थादलाबायनाङा रुम भारायाव थानाय माने बिराद फैसा थाङो हा दखरसे लायोबा हानि भेलुआ बारायबाय थायो गाइस नङा होमबा रुम भारायाव थानाय माने फैसा भरिनांबाय थानाय आरो हाजोआव खथासे लानानै थानाय माने बहुद भेलु जागोन आरो मानो होनबा हाया बारायबायसो थायो नालाय खम जाया दिनै एसे गाबोन एसे बारायबाय थानाय जायो माने गोजौआव फैनानै लाफैनो हागोन आरो गाइस लामाया नैबे जाहैबाय बेनो माने एखेबारे पपुलार मार्केटाव मोनहैथारगोन आरो बे पपुलार मार्केट जों जि सकखौ जायो बेवहाय मोनफैगोन आरो बेबादि गैला नालाय नै बिल्डिंफ्रानो एसे मोजां जाजोब्बाय मालाय नै ओरै मोनसे थांबाय ओरै गलि गावबाय आरो नैबे मोनसेयानो थांथारगोन आरो माने डाइरेक्ट माने मेन लामायाव मोनहैखागोन आरो नेसनेल हाइवे रड ना आदै दा आदै जांजों थाबायगासिनो नै उफाय गैया लामायाबो हाब्रु जायाखै माने गारि गैयिखाय जोङो थाबायबोदों आरो दिनै ना मा आदै सामफ्रामबो बेसे गारि सालायनो नङा होमबा दा नैबे पाइप लाइन आरो बेयाव पाइप होनानै माने बेवहाय लामाखौ एसे गाज्रि जाबाय सिगांथ' बिदि नङामोन नालाय हाखर हुखर औ नैबेयाव पाइप बहायदों आरो दा बे पाइपखौनो रायजो राजाया मोनलोंगोन सोरनिबा न'खर थाङो नालाय नैबे खना फैदों बिदि आरो मा पस्टार जालायखो बेलाय बिल्डिंनि नै रेरा मा बिल्डिं बेनो लुनो हागौ लुजोब्बाय मालायनो स' गाइस होमबा आङो दा पपुलार मार्केट मोननोसै सब फैयै फैनानै नै पपुलार मार्केट मोनफैसिगोन जोङो आदैजों आंजों नोंथांमोनहा नायलांबाय थादो भिडिअ बानायबा बहुतआनो माने नायनानै मिनियो आरो बेलाय मा रोंगौ मा रोङा होननानै खिन्थु आं खालामलांगासिनो दं गाइस नोंथांमोनहा नायलांबाय था नैबे जाहैबाय माने बोराय बुरिखौ दोनो आरो मा होनो बेखौ आश्रम ना मा नैबेयाव दोनफैनो हागोन आरो सोरबा बे बिल्डिङा आरो लालमाटि पपुलार मार्केट GM स्कुल सेराव आरो GM स्कुला जाहैबाय बैखौ होनो GM स्कुल नैबेनो आरो मेन गेटआ बे आं मालाबा मोजां भिडिअ खालामगोन बेवहाय आं दा दिनै लामानिफ्रायसो खालामनाय जाबाय गाइस नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय आरो কি কৰিছে দাদা হা চকত যাওঁ ঐ বছ दे जों दा सकआव थांगासिनो दङ नै थाबाय आदै जांजों मोनथारनोसै आरो गाइस बारा गोजान गैला नैबे बेयावबो बिल्डिं जागोन आरो बिराद गिदिरनि बे थिं खोबनाया बे जाहैबाय GM स्कुल आरो बेजोंनो नांजाबनाय मालिकआ सासेयानो बे आरो बे जाहैबाय मेन रड मोनबायानो आरो नैबे जाहैबाय GM स्कुल बैनो आरो गेटआ GM स्कुला सोरबा एडमिसन होयोबा होफैनो हागोन आरो बेयाव ना क्लास 7 सिम दङ बे आरो जों दा नै बिथिं सक थांसिन आरो ओरै थांबाय भारत पेट्रल पाम्प सोनो हानाय थांगोन आरो बे डाइरेक्ट लख्रा मोनहैगोन आरो बे रडआ नैबे रडआ जाहैबाय पपुलार मार्केटनिफ्राय मेन नेसनेल हाइवेआव ओंखारहैगोन आरो गाइस स' होमबा फाइनालि फैयै नै पपुलार मार्केट मोनफैबाय गाइस ना आदै जों दा मा लानांगौ मा लाया लासिगोन लानानै ब्लड थांगोन आरो गाइस हाजोआव थाबायलांफिननांगौ जों गोजौआ बेसेबां गोजौ नुहुरबाय दा जोंनिया जोमै बायदि नुहुरखायो बे जाहैबाय आरो पपुलार मार्केट जोंनि मेन आरो नैबे जाहैबाय माया फार्मासिबो दं गथ'फोरनि आरो बे आरो मैथा लांनो मुथासे नै गाइस কিমান বলে কৈছে এইটো 10 টাকা দে এক মুঠি দিয়ে হ্যাঁ 2 মুঠি দিয়া
तो मैथा लायबाय गाइस मुथानै निखिल शर्मानाव पियाज कत केजि हो 5 টাকা ধরে পাই নাকি ওই পিয়াজ কত ও স্যার পিয়াজ কত 20 টাকা কেজি नैबे बिथांनाव अमा बेदर लानाय जोंना पपुलार मार्केटाव माने 100% अमा बेदर मोनो आरो बेनाव नै मा साइजनि नांगौ बिबुनिफ्राय नै जेनुइन आरो बेना बरमा नलबारिनिफ्रायबो फैयो एखे अरिजिनेल आरो बरमा बरमाब्रा बोरमा नङा बरमा गरायसर राइट नैबे पपुलार मार्केटाव मोनगोन आरो नैबे बिगुर बेखौ सुदो नोंथां 120 टाकासो लिसु 5 केजिसो नांगौना नैबे जाहैबाय जोंना आसोला सेरबेस लागो बागि 150 ए सोलियो सोलालाय दोनलाय नामा बेनो आरो नै गाइस पपुलार मार्केटा बेयावनो मोनगोन आरो अमा बेदरखौ जोंनि लालमाटि सकाव सारा बेयाव बयलार लागासिनो नै सानै सारा बयलार लागासिनो बयलार दांग्रा माथो सोलायबाय थायोब्रा हदाय सेन्स एन्दर बयलार काटा गिदा ताकेतो इफा खम जायो बागि नै 120 जाबावबायसो नै लाबाय माने गोदादो बेखौ गोदालाय मबाइलफ्रा बिजिलै सयथिबो बेसेबां जाखो 120 टाका जासिगोन दे बेनिफ्राय लांबाय थानाय जायो नालाय बेदराबो दा साहा हटेलाव साहा लोंबाय आरो आदैजों आंजों नै दा जों दा थांफिनसिगोन आरो मैथा लाबाय अमा बेदर लाबाय बेनिफ्राय जों दा पपुलार मार्केटाव दं आरो साहा लोंगासिनो ना लाबाय जों दा आदैजों आंजों थांफिनसिगोन आरो लांखबनो हाजोआव ना आदै जों ओरैनो लांखब थाबायलांसै जों दा स' फाइनालि जों दा बाजार खालामना फैबाय गाइस आदैजों आंजों नै जों दा हाजो गाखोफिनसिगोन आरो गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबावसै गाइस जोंनि बे फिसा ब्लग बानायनायखौ गाइस जों दा थांगासिनो नै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलांदो आरो नै भिउस बेजों थांगोन आरो गाइस जों दा नै बेजोंनो सिदा थांगोन आरो जों दा फैफिनबाय गाइस जों दा न'आव मोनहैबासो भिडिअखौ खालामफिननाय जासिगोन आरो गाइस फैयै सफैफिनलायबाय गाइस नै दिनैनि बाजार खालामनो थांदोंमोन जोङो सकसिम दा आदैजों आंजों जों दा सफैफिनबाय गाइस न'आव मोनफैफिनबाय नै दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबावसै गाइस गावसिजोबना हो आरो बेजों लोगोसे दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय